मैखुन बेयो गोबाङानोथ' मिथिखायो जानो हागौ। नैबे टमेट'जों संगोन आङो थाव होआ जेबो होआ खालि संख्रिल' होनानै रुगोन आरो टमेट'खौ दसे उनाव हरगोन होनना सानदोंमोन खिन्थु आं दानो हरखानोसै आरो मैखुनाथ' गोदौगासिनो नालाय थाब जानाय जाथों होननानै आङो नै बिथिंजा बरियानो गोदौबाय थाथोंसै बरिया बेखौनो बुंनो नागिरदोंमोन आरोना आङो। हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे फिसासा किटचेननिफ्राय बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअ'आ दिनैहाय आङो संनो नागिरदों नैबेखौ सोर सोर सिनायो मैखुन बेयो गोबाङानोथ' मिथिखायो जानो हागौ। ओमफ्राय गोबावनि उनाव दिनै जानो नागिरलायबाय आरोना बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरलायबाय आङो। आं माबायदि संनो नागिरदों नैबे टमेट'जों संगोन आङो मैखुनखौ लोगोसेनो मैगं गोथां दाथ' मैगं गोथां मोननाय जाबाय लोगोफोर लाइ ओमफ्राय खुदुना दङ आरोना नै खुदुना एकदम मोजाङै बासिखाबाय आङो सुबो दंमोन आरोना गेदेर गेदेर रानाय सुफोरखौ होबा बोरैबा मोनजागोन ना गारामाफोरा थुसिहैगोन ना ओंखायनो सु रानायफोरखौ गारदों आरोना आङो। ओमफ्राय लाइआथ' बिराद गोरलै गोरलै मोजांथारमोन दा बेखौ आङो थाव होआ जेबो होआ संख्रिल' होनानै रुगोन आरोना लोगोफोर जेबो होआ रुनानै बरियानो जागोन दिनैहाय नोंथांमोनजों बेखौनो दिनैहाय आङो शेयार खालामनो नागिरदों। होमबा जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बयबो जोबजासिम नायलांबाय थादो आं माबायदि संनानै जायो दिनैहाय। आरो फंनैसो खोथा बुंनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायजोब स्किप खालामनाङा होमबासो मिथिगोन आरोना नायलांबाय थादो जोबजासिम बयबो। दाना आङो सायनानै लाग्रोनोसै लोगोफोर मैखुनखौ लोगोफोर दायो आङो बरियानो सुनानै लाबोबाय मैखुनखौबो टमेट'खौ गथायैनो सुग्रोबाय बिनि उनाव नै दायो हाबाय आरोना। ओमफ्राय मैखुन एवनोथ' सामब्रामखौ एसे बुरजा नांगौ नालाय आंबो नै दायो एसे बुरजायैनो हानानै लाबाय आरोना सामब्राम गोजाखौ। ओमफ्राय बिथिं नै बेखौथ' दहायनो सुनानै लाखादों आङो मैगं गोथांखौ रुगोन बेखौ बरियानो। ओमफ्राय नै बिथिंजा बानलु सामब्राम गुफुर देनानै लाबाय नै दा गासिबो रेडि जाजोब्बाय नै संनांसिगौल'। थावा दुंबाय लोगोफोर दायो सामब्राम गोजाखौ हरग्रोनोसै दायो मैखुनखौ हरनोसै दाना आङो संख्रिखौ हरखानोसै लोगोफोर हालदैखौ हरथ'वा संख्रिखौल' हरग्रोबाय। मैखुनावबो बिराद दै ओंखारो लोगोफोर ओंखायनो दसे खोबनानै होनोसै मैखुननि दैफोरा ओंखारनानै रानग्रोथोंसै आरोना। दाना नै लोगोफोर मैखुननिफ्राय ओंखारनाय दैया रानजोब्बाय आरोना हालदै हरजासिगोन दायो। बांसिनानो आङो मैखुन जायोबाथाय जिरा मस्लाखौ होखाथारो आरोना होआलासिनो थाया। ओमफ्राय दिनै आङो जिरा मस्ला देनानै लायाखै आं दिनैहाय सामब्राम गुफुर आरो बानलुजोंनो सामब्राम गुफुर आरो बानलु देनायखौनो होनानै जागोन होनना सानदों आरोना ओंखायनो जिरा मस्लाखौ देयासै नै सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु बे मोजां नुबायना लोगोफोर टमेट'खौ दसे उनाव हरगोन होनना सानदोंमोन खिन्थु आं दानो हरखानोसै आरोना लोगोफोर एसे एवनानै लानोसै टमेट'खौ मैखुनजों दसे बरिया एवनानै लाबाय लोगोफोर दाना आङो दै हरनोसै आरो दा दसे खोबथ'नोसै ओमफ्राय लोगोफोर दायो आङो मैखुनाथ' गोदौगासिनो नालाय थाब जानाय जाथों होननानै आङो नै बिथिंजा मैगंखौबो रुगासिनो आरोना एसे थाबनो जाथोंसै ओंखामबो उखैदों नालाय फुङाव जायासै आं दिनैहाय आङो दायो दै होखाबाय आरोना बरियानो गोदौबाय थाथोंसै दाना मैखुनखौ नायनोसै दैया रानबायानो आरोना लोगोफोर रानजोबनो होथारनोसै बांद्रायबो एकदम फ्राम फ्रामद्राय बानाया आरोना एसे सिदोब सिदोब दोनगोन संख्रिया एसे खम जादों आरोना बेनिखायनो हरफिननो नागिरबाय आङो साखिनायखांबायानो आं लोगोफोर दा बुंसै गोथावखौथ' जाबाय लोगोफोर खांनोसै
मोनबायहाय लोगोफोर मोनबाय आयौ मासे गोथाव जाखो मोदोमजोब्बाय ओमफ्राय नै बिथिंबो गोदौगासिनो दङ ग्लब ग्लबनो आंना मैगं मैद्रुआ नै मैखुनाथ' मोनगबाय र' मैगं मैद्रुआसो माला मोनगोनथाय एसे रानबावनांगौ माने एसे जबबावनांगौ मैद्रुनि रोसिया नै रोसि होनबाय थानायनिबो आं सोरजोबा होनजायो आरोना रोसि होननाङा आब' बिदैसो होननांगौ होननानै ओमफ्राय जोंनाव रोसिखौनो होनो नालाय आङो रोसि होनफ्लाङो आरोना दे बावगाराबा बिदैखौनो होनग्रा जासिगोन आं दे लोगोफोर खांनोसै दायो दुन्दिया थानायबा बांसिन मोजां जागौमोन आंनि थंगाया बोरो टमेट' आरो मैखुन कालारखौ बांद्राय मोजां नुवाखै दे माबा नालाय लाइनबो गैया नालाय नै होमबाबो मोजां नुखाया नै हाबाब लाइन गैयाना ओंखायनो बुग्लेब नुबाय खिन्थु कालारा बिराद बरिया जाखादों जानोसै दायो बानलु सिब्र नाङा बरिया ओंखामबो जानोसै नै ओंखामबो खुरनानै लाखाबाय बिथिं आइयाबो जागासिनो माबायदि मोजां हा मैद्रु ओंख्रि गोबावनि उनाव माने मैगङानो दाबावैसो ओंखारखादों आं बानलु सिब्रु एसे लानि र' नोंनोबो नांगौबा गस'खानानै दंखोमा गैया जाबाय थायो सानफ्रामबो नांबावगौ जाबाय बेखौ दोननोसै आं बिराद गोसा ओंखायनोथ' आखाइया मोनामलायबाय आंना नै ओंखामा दुन्दिया होफानो मोननांगौ इदि मैद्रु रुनो ना साबसिन जायो लाइन फैबाय दासो मैद्रु ओंख्रि दुन्दिया आलु बाथोन दुन्दिया गैयिनि बाथोन देनो मोनासै बैग्रि ओंखारनाय दिनाव बैग्रिजों मैद्रु जानांगोन एबार ना मैखुननि मोजांसो गासिबो मोजांसो माबायदि बबे गोथावसिन जादों मैखुना ना मैद्रुआ लाब्रानो मैद्रुआबो लोगोफोर आङो जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय दानि बुंदोंमोन ना आङो मोननैसो खोथा बुंनो दं होननानै ओंखाम जाबाय थानायावबाबो बुंनोसै आङो नोंथांमोना आं कुकिं भिडिअ लाबोबाय थानायखौ बे साननैसोआ माबायदि मोनदों मोजां मोनदों ना मोनाखै जुदि नायनो बरिं मोनबायबाथाय आं कुकिं भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना आरो जुदि मोजां मोनदोंबा लाबोबाय थागोन कुकिं भिडिअखौनो बेखौनो बुंनो नागिरदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दा जाना लाग्रोनोसै